गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि बड'सा न्यूज एसएम न्यूज रादाब दैथायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। बे समाव जोङो आमजुलि पिजिडिसि बा आमजुलि प्राइमारि जानानै जों मोनसे मेलखौ जों दैथायहरनो सानदों। मानो होनोब्ला थांनाय सप्तायाव जोंनि आमजुलिनिनो बिपिएफ आइजो गांखंनि सासे बिथांजोआ जोंनि आमजुलि पिजिडिसिनि जानानै माखासे बिब्रान्थि खौरांखौ निउसाव दामनायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय जोङो बिथांमोना बुंदों इउपिपिएलनि न' बानायनाया पिएमएमआइजि न' बानायनाया फंसे आखाइजों सौवोब्लानो बायगोन बा माबागोन होनना बुंनायखाय जोंबो बिनि एगेन्स्टआव जों बुंनो सानदों। मानो होनोब्ला जों बिसोरनिसै जों 5 गुन बारा जों मोजां मावदों। खारन बिथांमोन न' लुनाया सिगांनि पिएमआइजि न' लुनाया बिथांमोना बिपिएफ सरकारनि न' लुनाया बिथांमोना ओरैबायदि लुदों फाउन्डेसनाव लिंटार गैया, लोगोसे बिथांमोननि बाला बा बायदिसिनाफ्रा थार्ड क्लास होदों आरो बिथांमोना सलिं होआखै, ओरैनो फ्लरखौ थालायनानै ओरैनो कमप्लिट खालामदों। आरो गोबां जायगायाव बिदिनो दरजा खोरखि गैया। जों बिथांमोनखौ बुंनो सानाखैमोन, बिथांमोनानो गावसोरनो आवगायना बुंग्रोनायखाय जों बे खोथाखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव बुंनो बायद' जादों होननानै जों बेखौ फोरमायनो गोसो जायो। आरो बिथांमोना स्किमफोरबो बहुद दङ, पेन्डिं जानानै दं, मावनो हायाखै। अबा 7 लाख अबा 4 लाख 7 लाख बल्डार प्रटेक्शनाव 7टा बल्डारबो गैया, 4 लाख बिदिनो फख्रि बेयाव सिमेन्ट मोनसेबो गाराखै। बिदिनो गोबांथार लामा बा बल्डार प्रटेक्शन दंबावो, बिथांमोना बेफोरखौ ओरैनो फट'ल' खेबबाय, जों ओरैनो बिलखौ दिहुनना जाजोब्बाय, बिदि खालामदों। जों बेफोरबायदि खोथाखौ गावनिनो मानसि होननानै जों दिनैनि दिनाव बुंनो सानाखैमोन। खिन्थु बिथांमोननि दाख्लैनि सासे आइजो गांखंनि सासे आइजोआ जोंनि आमजुलिनिनो बिथाङा बुंफुंना होनायलाय जोंबो बिथांमोननि एगेन्स्टआव गोबां कारापसन थालांनाय खोथाफोरखौ जों बुंनो गोनां बायद' जाबाय। आरो बिदिनो जोंनि जिखिनि पिएमआइजि मावदों बिथांमोना जोंजों फेर मारिनो हाया। दिनैनि दिनाव बिथांमोना मावोमोन 30 खान 20 खान, जों मावो 1000 खान। 1000 खाननि बिथोराव जों गंसेबो थालांहोआ। जिखिनि पेमेन्ट जादों फुरा मावलांजोबखादों जों क्लियार। बिदिनो बिथांमोनाथ' 100 फैबाय, 100खौ लुआ, 50 लुबाय, ज्राब दोनबाय। आरो बिथांमोननि दिनाव जथेस्थ' डुप्लिकेट जब कार्ड दंमोन, बेफोरखौ जों जथेस्थ' जोङो बोखारबाय। जोंनि दिनाव जों साफा मावदों। आरो जों बुंनो हायो जोंनि सरकारनि दिनाव प्रमद बर' दैदेननाय, गबिन्द चन्द्र बसुमतारी दैदेननाय सरकारनि दिनाव जों बुंनो सानो जोंनि दिनाव अरुण'दय फैदों। 700 जन आमजुलि पिजिडिसिआव बेनिफिसारि मोन्दों अरुण'दय स्किमखौ। आरो बिनि उनावहाय जों रेशन कार्ड मावदों। रेशन कार्ड जायफोर बेनिफिसारि बिथांमोना आंनियाव बुंफैदों, सोरबा 1200 1300 बियो। जों 1200नि जायगायाव 13 थाखाबो लायाखै, 16 थाखाबो लायाखै, थाइसेबो लायाखै जों। आरो प्रयजनाव जों जेरेक्स पर्यन्त गावनि माबाजों मावना होबावदों जों। आंनि पिजिडिसिआव दायो 300 जनसो रेशन कार्ड बेनिफिसारि दं, बिथांमोनखौ फ्रियै मावना होदों। आरो आवास प्लास, काचा हाउस बेफोर न'खौ जोङो थाइसेबो फैसा लायालासिनो किसुमानखौथ' जों गावनो कालेक्ट खालामनानै गावनो जेरेक्स खालामना होदों। बेफोरबायदि खामानि मावदों। जोंनि दिनाव जों जेसे हायो जेसे जों पाब्लिकनि मोजां खामानि मावलांगोन। आरो रिहन दैमारि बिथाङा पाब्लिक हेल्थनि मिनिस्टार खननै मोनदों। बिथांनि दिनाव जोंनि आमजुलि पिजिडिसिनि एरियायाव गासैबो जायगायाव दै मोनलांजोबनांगौमोन, बिथाङा बेखौबो मावनो हायाखै। टार्म्स मोननै मिनिस्टार मोनसेयावबो जोङो जोंनियाव मिनिस्टार गैया पाब्लिक हेल्थनि, थेवबो जोङो जोंनि इएम दङ जिखिनि रौतानि, बिथांनि अननायाव जोङो दा जोंनि आमजुलि पिजिडियाव जों 11-12तासो जों बरिंखौ मोननो हादों। बिथाङा जोंनो आसाम केबिनेट मिनिस्टार नङाबाबो बिटिसिनि इएमब्लाबो बिथाङा निलुत सरगयारिया बिथाङा जोंनो 12ता-13ता बे जोंनो पाब्लिक हेल्थखौ होना होदों। जों बेफोरबायदिनो जोङो आरो बिदिनो लामायावथ' बुंजाथावा। जोंनि आमजुलि पिजिडिसिआव 17 बोसोर बिपिएफ सरकार सलायदोंमोन। 17 बोसोराव अबेबा जायगायाव 17ता अन्थाइबो गाराखै। लामायाथ' थांजाखाया, आंनि न'आवनो थांजायामोन। आंनि दिनाव जों मोनबा
बिदिनो माबा सिसि ब्लक मावदों आरो MJNरेगानि गेजेरजों सेन्ड ग्रेभेल मावदों बिदिनो PNRD डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 15 फाइनान्सनिफ्राय बिदिनो सेन्ड ग्रेभेल गारदों लामा बिदिनो आरो बाखि दंबावो जों गोबांखौनो जोङो 60% लामाखौ जों सल्भ खालामबाय होनना बुंनो हायो दिनैनि दिनाव आरो दैनि प्रब्लेमखौबो जोङो 90% प्रब्लेम खालामबाय सल्भ खालामबाय जोङो दैनि उसुबिदाखौ बरिंनि गेजेरजों बेखिनिखौ जों मावदों आरो आंनि अनगायै जा मेलेमजिबि बिथांमोन दं बिथांमोनाबो फंनैसो बुंगोन होननानै आं बिथांमोनखौ खावलायो। आच्चा गाहाय नोंथांमोननि सायाव मा अभियोग लाबोदों नोंथांमोननि सायाव गाहायै मा अभियोग लाबोदोंमोन? जोंनि PCDC-आव मेनलियै एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे PM किसान फर्म साबमिट खालामनाय बेखिनियाव 50 थाखा फैसा लादों होनना अभियोग खालामदों बिथांमोना नाय जायखौ जों फर्म फिलआप खालामनो होदों बिथांमोनखौ फर्मा 6टा गाहाम पेज थायो सोरबाबा जेरेक्स खालामना फैया जेरेक्स मेचिन लालायना फैदों बिथांमोना जेरेक्स खालामनोसो 50 थाखाखौ लानाय जादों बेयाव बै एग्रिकालचाराव हैनांगोन बा सोरनोबा होनांगोन बिदि नामाव लायाखै जों फ्रि खालामदों खिन्थु बे जेरेक्सनि नामावसो 50 रुपिसखौ लानाय जादों बेयाव 50 थाखा लानानै सोरबा PM किसान मोनगोन बे नङा जों गासै खामानिखौ जों फ्रियाव मावनो हादोंब्ला बेलाय मा खामानि जेबो नङा जोंनि थाखाय बेखिनियानो आरो जोंनिफ्राय जों क्लियार बेखौ होनो गोसो जाबाय जों हामबाय होनदों दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड निउस नोंथांमोनखौ बिसेसकै जों दाख्लै जितु रौतायाव जोंनिनो बे आमजुलि ओनसोलनि सासे आइजो गांखंनि बिथाङा जे जोंनि आमजुलि ओनसोलाव प्रमद बर'आ फैयोब्ला बिथांखौ होनासो हरगोन होनना बुंदों किन्तु दिनै जों बेखौ गावगाया लासिं सिं जानाय खोथादों आरो लासिं सिं जादों होनदों किन्तु गावगाया जे होना हरगोन किन्तु गावगायासो जे माने आमजुलि ओनसोलाव माने होनानै हरजागोन बे आंनि मथेबोला जों गावखौसो लासिं सिं मोनदों आरो मारैहै मा उद्देश्यआव बे होना हरनो मानोथो दिनै जोंनि बे ओनसोलाव बिसेसकै नैबे कुन्द्रबिल बायदि ओनसोलाव आमजुलियाव नैबेयावनो थांनाय 17 बोसोराव रं गोनां न' गंसेबो जों नुनो मोनाखैमोन बिसेसकै दायो जोङो मडेल अंगनाबादि प्रमद सारनि दारै मोनदों आरो नैबे मार्केट सेट जोङो प्रमद सारनि दारा मोनदों आरो लोगोसे नैबे कुन्द्रबिल सकनिफ्राय आप टु बावराजान टंला बस्ति होननाय बेफोराव जोङो CC ब्लक मोजाङै बनायना होदों आरो लोगोसे सेमराबारि रड तो बियो आप टु हाजुजुलि क्रस जाहैनाय अर्थात गार' बजार ओंखारहैनाय बेखिनि लामाया CC ब्लक जादों होमब्ला बिथाङा मारैहै लासिं सिं मोनखो आरो बिथाङा मारैहै लामा माबा हाबा जायाखै होननानै मानो बुंनो हाखो बेवहाय जों बे आइजोनि सायाव जोङो खेंफोरथि होदों आरो जों दुखु मोनदों जे जोंनि चिफ सारखौ बेबायदि बिथाङा माने अपमान होनामोन आरो बिथाङा मोनसे खौरां बुंदों जे PMY नि न'खौ जे सौगासेयावनो माने थब्लं थांहोनो हागोन सौखानो हागोन होनना बुंदों दा बेयाव बिथाङानो गावनि जेनो सौनाय नायथों PMY नि न'खौ सौनाय नायथों आरो सौनानै जुदि सौफ्लं मारनो हायोब्ला अबानिया जोंबो बेखौ मा होनगोन मोजां नङा बे न'आ मोजां नङा होननानै जोंबो बुंनाय जागोन नंमारा जों अबानिया बेखौ गोदानहै जोङो नायबिजिरनानै जोङो बे न'खौ हयथ' जोङो गोदानहै माने लुफाफिननो होनाय जागोन आरो ओमफ्राय मोनसे खौरां नै दिनै मोनसे बाथ्रा बुंबावदों बियो लासिं सिंथ' जाबायानोसै किन्तु जों मावखानाय हाबाखौसो बिसोर मावदों होनना बुंदों आरो बिसोरो जुदि मावदोंमोनब्ला आरो बिसोरो जुदि बिसोरनिनो मोनब्ला बिसोर मावालाखानो माने एसेबां गोबाव दिनखो किन्तु जोङो दायो मावदों जों मावनायाव बिथांमोना मावाखै होनोब्ला जों
UPPL हानजाया जोंनिफ्राय जोङो बेखौ खोब मा होनो जोङो धर्ज थानो हानाय नङा जों निस्सय बिनि बेबस्थाखौबो जों लानाय जागोन आरो जि जायगायाव 7 लाख थाखानि खामानि दङमोन बै जायगायाव 7टाबो अन्थाइ गैया आरो जि जायगायाव 4 लाख थाखानि रिजार्भार दङमोन बेयाव बस्थासेबो सिमेन्ट जों माने बेयाव खामानि मावनाय जायासै दा बेफोरो कारापसना सोरनियाव दोङो गावसोरनि 17 बोसोर सलायनाय BPF सरकारनि टाइमावसो दोङोमोन किन्तु जोंनि सरकारा दिनै जोंनि गोबिन्द सारा दिनै खामानि मावदों आरो जेरै मावदों जोंनि बेखिनि ओनसोलाव जों जेरैहाय नुदों मावनायखौ जोङो नुदों आरो जोंबो साखि दोङो मावनाया माबायदिहै माहा मावदों किन्तु बिसोरनि बायदि हाग्रा गुदु थानायखौनो नैबिथिंबो बनायनायमोन होननानै जोङो माबा मा होनो नेम प्लेट गायब्रबनानै जोङो खिथिब्रबनाय जोङो बेबायदि खालामाखै गोबां आं बुंनो सानाखै जाय आइजोआ जोंखौ जोंनि सारखौ अपमान ठाट्टा होदों अपमान ठाट्टा होदों बेवहाय जों बिथांनि सायाव जों एसे जोङो जथेस्थ' दुखु मोननाय फोरमायदों जेन बिथाङा जेन भबिष्यत आरोबाव जाहाथे बिदि बुंबावना थोंसै आरो बिथाङा दिनैनि बे सरकारानि सायाव जि खोथा बुंदों बेयो सरि बिनांगौ होननानै आंनि फारसेथिंनिफ्राय खावलायनाय थाबाय गोजोन्थों निमाहा बिनांगौ आरो निमाहा जुदि बिया जोंबो गावसोरा जेसांखिनि कारापसन खालामबोदों जेसांखिनि खामानि मावि दोङो जेरैहाय PMYनि न'फोरानो दोङो सोरनियावबा दरजा गैया सोरनियावबा खोरखि गैया सोरनिबा माने फ्ल'रानो गैया सोरनियाव दोङो बेफोरखौ जोङो गावसोरनि जिथु नुनाय बेफोरनि सायाव जोङो बिथांमोनखौबो जोङो मावफाफिननो होनो थाखाय जोंनि फारसेथिंनिफ्राय खावलायनाय थाबाय जाय आइजोआ नोंथांमोननि सायाव बेबायदि एलिगेसन लाबोबाय बे आइजोनि मुंखौ एसे फोरमायना होनो हागोन नामा बिथाङाथ' जोंनिनो बे कुन्द्रबिल ओनसोलनि सासे आइजो आरो बिथाङा मा मावो बेखौबो जों मिथिया नाथाय माबा BPFनि सोद्रोमाबो नंगौना नङा आं बेखौबो मिथिया किन्तु बिथांखौ गारि लागोआव थांनायसो नुयो आरो बिथांनि गारि लागोआव थांगौ बेखौसो जों नुयो किन्तु बिथांनि मुङा निकुन्ज दैमारि बिनि हौवानि मुङा जाबाय प्रतेन दैमारि बिथाङा जाबाय एक्स चेयारमेन BPFनिमोन आरो बिथांनि दिनाव मा मावदों मा मावाखै जों बेखौ बुंनो सानाखै किन्तु बिथाङा जिथु बुंदों गावनि दायखौ जोंखौ दिन्थिनो थाखाय खाबु होनाय बायदि जाहैदों बिथां निकुन बायदिवा जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानदों बिथाङा जुदि निमाहा बियाब्ला जोङो जोंनि UPPL पार्टिनिफ्राय जानानै UPPL पार्टि जानानै बिथांनि बुंनायनि सायाव जोंबो बिनि जानानै जोङो बिनि जानानै जोङो गोख्रों जोंबो फिननायखौ होनो गोनां बाध्य जागोन